दिनै आङो गोसोआव बिराद गाबखांनाय मोन्दों। आं मैयासो बे थाख्लाय नार्जारिनि मोनसे भिडिअ नुदों आरो बे एनिथिं एमजि हगारदोंमोन। दा गोबाव समनिफ्रायनो आङो थाख्लायनि खबरखौ मोजाङै मिथियाखैमोन, खिन्थु ओरैनो रायजोफोरनि माने खुगानिफ्राय मिथिदों आरो बिथाङा एसे माने अबस्था गाज्रियाव दं होननानै। दिनै आङो फैनानै नुफैबाय, बिथाङा बिराद गाज्रि अबस्थायाव दं आरो। ओमफ्राय गोसोआ गाबखांदों आरो बिथांनि जेनाखि गोसोनि खोथा, बिथाङा जेखिनिखि माने गावनि माबा मा होनो साननाय, बिथाङा खोब माने संसाराव थांनानै थानो गोसो दं आरो मानसिनि जोनोम लानायानो, जोनोमनि उद्देस'आनो थांनानै थानाय। बे खेथ्रआव आङो ओरैबायदि बुंनो नागिरदों जे आंनो निजे रियेलाइज जादों, बिथाङाबो माने संसाराव थांनानै थानो थाखाय बिराद माबा एक्साइटेड। गाव माने मा होनो दुखुजों आं बुंनायानो जाबावला आरोखि, ओरैबायदि दुखु नांदों आङो। बेनि उन्दै माने फिसालायाबो दा खामानि मावनानै जानांदों। बेना थाखा फैसा ओरैबायदि प्रब्लेम जाबाय आरो देहायाबो बिराद गाज्रि जाबाय आरोखि। आगोलनि जेरै थाखाय दा थाखाय गैला। आं नायनानै बिराद दुखु मोनदों आरोखि। आं दा दिनै माने खोथाखौनो आङो रायलायनो हाबावला आरोखि, आं बेबायदि अबस्थायाव दं। दा बेनिखायनो आं रायजोफोरनि सिगाङाव बेखौनो फोरमायनो नागिरदों जे मानसिफोरा जियानो जा माने मानसिफोरखौ एसे माने थांनानै थानो थाखाय नोंबो थां आरो गुबुनखौ थांहो, बेबादि आं बुजिनानै दा रायजोफोरखौ खावलायनो नागिरदों। थाखाय बिथांखौ एसे बयबो जुदि एफा एफा जुदि मदद होयोब्ला निस्सय थाखाया थांनानै थाफिननो हागोन। नैबे संसाराव बिथाङा गोदानै गावनि लाइफखौ माने दाफुंलांफिननो हागोन आरो बिनि न'खरनि अबस्थाफ्रा ओरैबायदि गाज्रि, जाहाथे बिनि न'खरनि अबस्थायाबो जाहाथे मोजां जायो। आं बेखौनो आरो आर'ज गाबदों जे इसोरनाव जे थाख्लाय बिथांनि बेबादि माने अलखद आरो थाखा फैसानि ओरैबायदि क्राइसिस, इसोरनाव आं बेखौनो आर'ज गाबदों जे सोरगोनि दोनखौ इसोराबो थाख्लाय नार्जारिनि थाखाय आग्लाय बिग्लाय जाहाथे बोर हरथों आरो बेनि फैबाय थानाय इयुनाव न'खर संसार दालांनाय आरो गावनि जिबननि थाखाय जालांनो थाखाय खामानि दामानि गेबें लामाखौ सोरखार माने इसोरा माने बेखेवना होथों। बेखिनिखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंथिदों। बिथाङा जे बर' हारिनि फिल्म जगतनि सासे फेमास भिलेन हिसाबै सावथुनजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरखौ मा खावलायगोन बिथांखौ हेफाजाब होनो? आं बेखौनो खावलायदों दिनै बिथांखौ, बिथाङा सासे जब मावोमोन। जबनि बारैबो बिथांखौ दा जों बर' रायजो राजाफ्रा कालसार हिसाबै, सिनेमा जगत हिसाबै बिथांखौ सासे आर्टिस्ट होननानै सिनायो, सासे माने भावखुंगुर होननानै सिनायो। बे हिसाबै जायफोरनाखि थाख्लायखौ मोजां मोनग्रा, बिथांमोनखौ आं दिनै खावलायगोन जे थाख्लायखौ थांनानै थानो थाखाय एसे जाहाथे मदद होयो, बेखिनिखौ आं खावलायगोन।